Raizingnya somas kumbel बैसागु दमासि फोरबो फालियो जों आबादनि रायजोनो समाज खुङो Belia, belia, ayah, bukan zalambat, kailang adaya. Belia, belia, ayah, bukan zalambat, kailang adaya. Bukaini, takaini, ziu bahamba, ikazani boybu. गोबां जोहोलाव-जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनानै 20 फेब्रुआरि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु-बालु फाथियानि दावहासो नांफिनबाय। Hari ini
जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय। नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ। नै हरखानि दैसा नोंबो साखि दंमोन ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20सो मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर'फोर, खौसे जा। दाबो सम दङ। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदो। गुबुना हरै जोंखौ खैसासो साफिनबावबाय। नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जायो। खौसे जागोन बयबो खौसे जागोन। खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा। खौसे जागोन बयबो खौसे जागोन। खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा। गावस्रानाया जेंनानि बिदिन्थिखा। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया। गावस्रानाया जेंनानि बिदिन्थिखा। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया।